जोबोद साबायखर थाबाय सारनिसिम बे समाव बेखेवना होनायनि थाखाय 15 सेप्टेम्बर 2022 बे अक्ट'आव जोंहा नैथि रिपेन्द्र नार्जारी मेमोरियल फुटबल ट्रफी टुर्नामेन्ट 2022 बेयो फैयै फैयै दिनै जोबथि हाबाफारियाव फैबाय। बे जोबथि हाबाफारियाव फैनाय नैबे दिनैनि फोजोबनाय फोरबोआव बाहागो लाफैनो हानाय जोंनि खुंग्रिं बेसिडेसिनि जा मानाव गेदेर मासिगिरि अष्टमी नार्जारी बिथां, खुंग्रिं प्राइमारी UPPLनि जा रांगिरि गान्धी नार्जारी बिथां, बाहायनो बाहागो लानो हादों जोंनि 12 नं चिरांदुवा ब्लक कमिटि UPPLनि लाइमोन गांखंनि जा गाहाय नेहाथारि यादव दाहाल बिथां, आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो हादों खुंग्रिं प्राइमारी BPFनि जा आफादगिरि मानगोनां सूर्य नारायण बसुमतारी बिथां, आरो खुंग्रिं प्राइमारी BPFनि जा गाहाय नेहाथारि जा सोरांसा बसुमतारी बिथां, आरो जोंनि रिपेन्द्र नार्जारीनि अनजालि बिसि आब' जा नसि बसुमतारी बिथां, नसि नार्जारी बिथां, बाहागो लानो हानाय अलंबार क्लाबनि जोंहा आफादगिरि नेहाथारि मानगोनां बिथांमोन, आरो नैबे नैथि रिपेन्द्र नार्जारी मेमोरियल फुटबल ट्रफी टुर्नामेन्ट 2022 बिनि खुंफुं आफादनि जा आफादगिरि जा बिशप नार्जारी बिथां, आरो बाहागो लानो हानाय जोंनि गुबुन गुबुन खुंफुं आफादनि जा बिबानगिरिफोर, क्लाबनि दैदेनगिरिफोर, नुजाफैनो हानाय साफ्रोमबो जोंनि खेलाखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन, आरो दिनैहाय जोंहा जोंनि नैबे फोजोबनाय फोरबोआव जे बाहागो लाफैनानै दिनैनि हाबाफारिखौ मोजाङै जाफुंहोनो सिगांबोनाय जा मोननै टीमनि जा गेलेगिरि, जा रुनिकाटा इउनाइटेड FCनि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन, गेलेगिरि नोंथांमोन, आरो बाहायनो बाहागो लानो हानाय जोंहा अलंबार क्लाबनि जा गेलेगिरि आरो जोंनि खेलाखौ सामलायग्रा जोंनि दैदेनगिरि बिथांमोन, जोंनि रेफारि हान्जानि मानगोनां नोंथांमोन, आरो जोंनि नैबे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जोंनि सासे मुंदांखा जा मोसागिरि बा एक्ट्रिस बिनानाव मानगोनां बिथां, नुजाफैनो हानाय साफ्रोमबो रायजो राजा खेलाखौ मोजां मोनग्रा जोंनि आइ आफा नोंथांमोन, आं नोंथांमोन गासैनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो बेलासिनि नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनाय आं बेखौ जासिबाय जे जोङो दिनै मिथिबाय थांनाय 7 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनानै दिनै फैयै फैयै 15 सेप्तेम्बर 2022 बे अक्ट'सिम जोंनि नैथि रिपेन्द्र नार्जारी मेमोरियल फुटबल ट्रफी टुर्नामेन्ट बेयो दिनैहाय जोबनायनि हाबाफारियाव फैबाय। जों दिनैहाय मोननो हादों रुनिकाटा इउनाइटेड FC आरो बिथांमोननि हेंथायै जोंहा अलंबार क्लाबनि दैदेनगिरिफ्रा निश्चय गेलेगोन बेखौ जोङो मिथिनो हाबाय। जोङो दिनै बुंनांगोन जे जोंहा जोंनि खुंग्रिं ओनसोलनि सासे गागि दैदेनगिरि थामहिनबा जोंनि रुंसारि रिपेन्द्र नार्जारीनि जे जिउ आरो आत्माया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो बेनि थाखाय आं इसोरनिसिम आङो आरज गाबबाय। आं मिजिं खालामगोन जोंनि खुंग्रिं ओनसोलनि सासे गागि दैदेनगिरि हिसाबै जोङो रिपेन्द्र नार्जारी बिथांखौबो जोङो बुंनो हायो। दा बिथाङा 1975 मायथाइनि जे 30 डिसेम्बराव बिथाङा नैबे जोंनि खुंग्रिं ओनसोलनि जोंनि बे थाराइबारि गामियाव बिथाङा जोनोम मोनदोंमोन, आरो बिथाङा थांनाय 2020 मायथाइनि 25 आगस्ट खालि बिथाङा बे संसारनिफ्राय आनजायलांदोंमोन। जोङो आसा खालामगोन जे बिथांनि आद्रा थालांनाय जे सिमां, जे आसा, जे मिजिं, बे मिजिङा फैबाय थानाय समाव जोंनि गोदान जोलैफ्रा जाहाथे जोङो बाननानै जोङो खामानि मावलांनो हागोन बा हानांगोन बेखिनिखौ आं मिजिं खालामगोन। आं मिजिं खालामगोन जा बिथां गेदेमानि मुङावनो जों दिनैहाय जे बे ओनसोलाव थानाय गोदान जोलैफोर जे जोंनि गेलेनायाव मोजां मोनग्रा जोंनि फंबाय बिनानावमोन, दा बिथांमोनखौ जाहाथे फैबाय थानाय समाव बे ओनसोलनिफ्राय मोजां गेलेगिरि खालामनांगौनि थाखाय आरो बे ओनसोलनिफ्राय साफा साफा मोजां गेलेनाय बिथिङाव रोंखा राखा जानांगौनि थाखाय जों दिनै बे गेलेनाय बिथिंखौ जोङो निश्चय मावफुंनो गोनां जादों। जों मिजिं खालामगोन जाहाथे बे गेलेनायनि गेजेरजों जोंनि गेलेगिरि बिथांमोनहा जाहाथे फैबाय थानाय समाव गावखौ सासे राफोद गेलेगिरि, मुंदांखा गेलेगिरि दिनै जोङो बर'नि गेजेराव मोननो हायो
हलिचरन नार्जारी मोनबायदि मोजां गेलेगिरि हिसाबै सारा बुहुमाव मिथिजानाय, सारा भारताव मिथिजानाय, सारा आसामाव मिथिजानाय, सारा बिटिआरआव मिथिजानाय जों बेबायदि गेलेगिरि सोरजिनायनि थाखाय जों दिनै नाजाबाय थादों। आरो दिनैहाय जोङो बिटिआर सरकारनिफ्रायबो बेबायदि गेलेनाय बिथिंखौ लांनो थाखाय जोङो दिनैहाय नाजाबाय थानाय जादों। जोङो थांनाय समावहाय जोंनि नैबे थाइखाजुरा गेवलां फोथाराव बे 68थि भारत रत्न लकप्रिय गपिनाथ बर'दे ट्रफि बे ट्रफिखौबो जोङो बाहाय निसय खुंफुंनो गोनां जादों बा खुंफुंनानै जों हरखांबाय। आरो बिनि उनावहाय जोङो हानजा हिसाबै दाख्लैहाय जोङो ब्लकनि सिङाव इन्टार प्राइमारि फुटबल ट्रफि टुर्नामेन्ट बेबायदि जों होखांबाय। आरो जों आसा खालामदों जे फैबाय थानाय समाव गोबां जोंनि क्लाबनि दैदेनगिरिफोरजों बा क्लाबनि जोंनि मावथि बिथांमोनजों सावरायलायनानै फैबाय थानाय समाव बेबायदि जोङो गेलेनाय बिथिंखौ जाहाथे साबसिननिफ्राय हामसिन खालामनांगौनि थाखाय जों दिनै सरकारनिफ्राय नाजाबाय थानाय जादों। आरो जों मिजिं खालामदों मोनफ्रोमबो जोंनि रेजिस्टार जानाय क्लाबनि दैदेनगिरिफोरनो जोंनि मावथि बिथांमोननो सरकार सानिफ्राय जोङो माखासे मुवा बेसाद राननाय बेबायदि हाबाफारियाबो दिनै सोलिबाय थादों। आरो बेजोंनो जों जे जोबथा जागोन बे नङा, जोङो फैबाय थानाय समाव गोबां बिथिङाव जा सोलायनांगौनि बाथ्रा दङ। जोङो गावखौ दिनैहाय जोङो सोलोंथाइ बिथिंखौबो जोङो दावगाहोनांगोन, समाज बिथिंखौबो दावगाहोनांगोन, गेलेनाय बिथिंखौबो जों दावगाहोनांगोन, फारफ्रोमबो बिथिंखौनो जोङो दावगाहोनांगोन। आरो बे दावगाहोनो हायोब्लासो बे ओनसोलखौ जोङो सारा बुहुमाव जोङो मिथिसार होनो हागोन। बे ओनसोलनि गासैबो थासारिखौ जोङो मुलुग दरबाराव जोङो मिथिहोनो हागोन। दा बेनिखायनो जों मिजिं खालामगोन, जों आसा खालामगोन जाहाथे जोंनि फारफ्रोमबो बिथिङावनो जौगानायनि थाखाय जों दिनै जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा आरो जोंनि गोदान जोलैफ्रा माखासे दिशा गोनां लामाजों जाहाथे जोङो थांनो हायोबा निश्चय जों आसा खालामगोन जोंनि बे ओनसोला दिनै नङा गाबोन मोनसे मोजां थासारियाव जोङो सहैनो हागोन, जोंनि गोजौ थासारियाव सहैनो हागोन, बेखिनिखौ जों मिजिं खालामनो हायो। दा बेनिखायनो आं आसा खालामगोन, आं मिजिं खालामगोन जाहाथे जोङो बिथां गेदेमानि मुङाव जेरैबायदि जों दिनैहाय नैथि खेबनि थाखाय होबाय आरो फैबाय थानाय समाव आरो जोङो बेबायदि होलांबाय थानानै जोंनि गेदेमा बिथांनि जाहाथे जिउ आरो सानस्रिया बिथांनि मावनो लानाय थांखिया जाहाथे जोंनि गोदान जोलैनि मोनसे सुबुरन आरो जोङो मोनसे बिहोमा होनायखौ जोङो गोसोखांनानै जों दावगालांनो हाथों, आं बेखिनिखौ मिजिं खालामबाय। आरो दिनैनि नैबे फोजोबनाय फोरबोआव जे आङो दिनै बे हाबाफारियाव नुजाफैनानै आङो खोब गोजोननाय मोनदों। आरो जोंनि क्लाबनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम आरो जोंनि खुंफुं आफादनि दैदेनगिरि नोंथांमोननिसिम नुजाफैनो हानाय जोंनि गासै आलासि नोंथांमोन आरो जोंनि मोननै हान्जानि गेलेगिरि नोंथांमोन आरो रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिनानै आंनि फंनैसो बुंनो लानाय जे बाथ्रा बे बाथ्राखौ आं बेखिनियावनो बुंनानै फोजोबनाय जाबाय होननानै आं फोसावनाय जाबाय। गोजोन्थों। साबायखर थाबाय बिथांमोननिसिमबो बे समाव दिनैनि गावसिनि जेनाखि उइनार बान्था बे बान्थाखौ नाजावनायनि थाखाय बयखौबो आखाइ खबनानै आखाइ खबनो हानाय बे समाव गुरै खावलायबाय।